लखिमपुर लोकसभा समस्तियाव गिबि खेबनि थाखाय बर' बिजाथि बिक्रम रामसियारि लखिमपुर लोकसभा समस्तियाव उदां बिजाथि महरै बे खेबाव एमपि मासिनि थाखाय जुजिगोन सिलापथार हालामनि थागिबि मुस्रि बिक्रम रामसियारि बिथाङा 10 लाख भट मोननानै देरहासार जागोननि मिजिंजों बिक्रम रामसियारिया दिनै नमिनेशन होबाय। दिनै लखिमपुर जिल्लानि जिल्ला खुंगिरिनि मावखुलियाव फैगौ लोकसभा बिसायख'थियाव लखिमपुर समस्तियाव उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो थाखाय बिक्रम रामसियारि बिथाङा नमिनेशन गथायबाय। दिनैनि बे नमिनेशन होनाय हाबाफारियाव बिक्रम रामसियारिनि गोबां हेफाजाबगिरि बिथांमोना मैखोमै बाहागो लायो आरो लखिमपुर जिल्ला बेंगिरिनि मावखुलिनिफ्राय 1 किल'मिटार लामा हान्जा सुरनायबो जायो। दिनै नमिनेशन होखांनायनि उनाव उदां बिजाथि बिक्रम रामसियारि बिथाङा मा फोरमायखो खोनासंदो। जोंनि बर' लिडारफोरा बयबो मदद खालामनो थाखाय खावलायहरनाय थाबाय बे नोंसोरनि रादाबनि गेजेरजों मानो होनबा रावबो दिनैसिम लखिमपुर लोकसभा समस्तियाव बर'नि गेजेराव दिनैसिम सिखारनो हायाखै। फार्स्ट टाइम आं सिखारदों, बेनिखायनो जेसेबां बर' लिडार दं, बर' सुबुं दं, बर' जोहोलावफोर दं, बर' लाइमोनफोर दं, बयबो जेन हेफाजाब होनो थाखाय आं गुरै खावलायहरो। मेनलि जाथिनि थाखाय जेबो बेयो जोंनि जाथिनि थाखाय आरो बे एन्टायार लखिमपुर लोकसभानि थाखाय बे जेबो बुंनोबो हाया, रावबो होनो हाया। आं इस्यु दं दिनै मिसिं अट'नमास काउन्सिला सिक्सिडुल जानांगौ, बर' अट'नमास काउन्सिलाव फान्ड फैनांगौ, सनवाल अट'नमास काउन्सिल बेफोरबायदिनो बिभिन्न जातीय समस्या दं। बेफोरनि गेजेराव आरो मेन समस्याया जादों जोंनि दैबानानि समस्या। बेनि सोमोन्दै जोङो गोख्रोङै दिल्लीयाव जोङो माथो होनांगोन, राव होनांगोन। बेनो आरो समस्या, मेरला समस्या दं आरो बर'नि ओंखारदों। बर'आ खौसे होननानै मानो बुङो जुदि फोथायनो हायाबा? आं बर' ओंखारदों, बर'आ खौसे दं होनना आं सानो। बेनिखायनो बर' फिसा ओंखारदों, बर'नोनो भट होगोन बर'आ। बे 100% सियर। जेसेबां लिडारनि खोथा बोलाया बेनो आरो खोथाया। रिकुवेस्ट खालामदों बर' लिडारफोरखौ आंखौ हेफाजाब होनो थाखाय, मानो होनबा आंबो बर' फिसा। बेनि थाखाय बयखौबो खावलायो जे बर' भटखौ जेन जाहाथे माने बिजेपिया मोना, आंनो मोनो, बेखौ खावलायनो थाखाय जेसेबां लिडार दं आं गुरै खावलायहरो माने।